പ്രിയപ്പെട്ട എൻ്റെ സുഹൃത്തുക്കളെ, ഞാൻ ഇന്ന് ഏകദേശം ഒരു 2 മണിയാകുമ്പോൾ ഇവിടുന്ന് പുറപ്പെടും. 28-ന് വീട്ടിലെത്തും. അപ്പോൾ ഇനിയും ഇതുപോലെയുള്ള സംവാദ പരിപാടി നമുക്ക് കണ്ടുമുട്ടാം. താങ്ക് യു, നന്ദി, നമസ്കാരം. വിധിയുണ്ടെങ്കിൽ വീണ്ടും കാണാം. ഗുഡ് ബൈ. Chirongila non de bam kay tukum la semka. See you. Ale sinotran lewate. Ado muslim puna pama. Johar. Bye bye. Hi, Johar. Ame घर को जाऊ छु. आउ थरे देखा हबो. Bye bye. Bye. Din jalak kaneng. Ora tehen do. Army din mon nyapa manungka ke. Iya bye bye. Bye bye. Auto pun apa mah? Desindo apa-apan sunatan aku. Kadam Jamshedpur. Pini nitum lada kado kabe nitum mama iju sinon hem cedam pong denglo la sinon gari chong mom la gari yang sinali lobete nitu hem cedam si kado kabe ta akhir jimile pin kadam. In Centralia disum ologe puni dekhaya bye bye. Garani Senja Tangsain Garani Kada Sato Pranteo Ani Jamshedpur so. Bye bye. Nyuring tati biching Gwalpara Assam. Bye bye. बेफोर न'आव थांगासिनो, न'आव थांसिगोन दिनै. नै पेकिं जाजोब्बाय, गासिबनाबो ओंखारजोब्बाय. बिदाय लालायगासिनो आरो लोगोजों लोगो गावबा गाव. ओजोंबो रायलायबाय, ओरैबो रायलायबाय. हेल' गाइस, बाय बाय. न'आव सौसिगोन, थारैनो हिनजावखौ नुहैसिगोन. नै जाहैबाय बन्दे भारत, जों बेयावनो गाखोगोन. फार्स्ट टाइम गाखोनो मोनसिगोन आरो बन्दे भारतआव. क'क्राझाराव बिराद बरायनायसो नुसिदोंमोन आं बेखौ. ओमफ्राय नै दिनै गाखोनो मोनसिगोन. आयौ फाग्लाया मा ड्राइभारलै बेलाय? बेनो आरो गाखोसिगोन. गाखोनो मोनदोंमोन. हारसिंसो खुलियो दरजायाबो. बेखौनो मा दाबो खुलिया मानसिफोरा सानदोंमोन आं. गाखोजोब्बाय, सिङाव बिदि सिटसो आरोना, उन्दुग्रा सुन्दुग्रा गैया, नै बिदिसो. नै हारसिंनो मारै जायो दरजाया. ओमफ्राय खुलिनो बानायखौ सेरनांगौ, ओरै सेरबाथाय नै हारसिं खुलियो. बिदानो बेयाव दोनजोब्बाय. आंना सिट नाम्बारखौ नागिरग्रोनोसै र'. गाखोबाय सिटआव. ओमफ्राय नै मित्र दं आंजों लोगोसे. ओमफ्राय बुस्थुआ जाहैबाय आंना 42 नाम्बारमोन आरो उइन्ड'आवमोन. ओमफ्राय आसोला मालाबानि सिगाङाव फैनानै जिरायबाय. ओमफ्राय नै इयाव जिरायनांबाय. ओमफ्राय बेयाव माबा माबि दोननो थाखाय ओरै खुलिना फ्लाइटनिजों एखे आरो एसे. ओमफ्राय खिन्थु इयो गोब-गोबसिन लहानि गोजा. ओरै मारै जाफिनो? बेयाव दा ब्रेकफास्ट लाबोगोन जोंनि थाखाय. ओमफ्राय बेयाव जानोसै. बिदि माबा माबि रानफैयो आरो दै. ओमफ्राय जोंनिया जाग्रा दं नालाय दसे उनाव होसिगोन बियो. बिथाङानो बिसोरनि ग्रुपनिया होसिगोन आरो. ओमफ्राय दा दै रानफैगासिनो नै. जोंनो नै मा होफैखोथाय? बेयो बिस्किट, ओमफ्राय बेयो साहा आरो दै गुदुं होफैगोनदां दसे उनाव. बेयो सेनिटाइजार, बेयो साहा दां बानायना लोंनांसिगोन दै गुदुं होफैबा र'. बेखौ बेयाव एसे लखबबाय, साहा बानायबाय आरो बेखौ लखबनानै नै फुरा साहा जाबाय. ओमफ्राय बिस्किट दङ हरै गोदै जाना नायनोसै. सोमनांगोन. आरो नै मोनसे जाग्रा फैलायबाय. मा होफैखोथाय? आदसा बिदि माबा माबि जाग्रा दं गरम गरम. नैयावबो ब्रेड दं. ओमफ्राय बेयो केक. ओमफ्राय बेयो साहा. जानोसै आरो बेखौ. थाथ'दो जाग्रोनोसै रायजोफोर. बाथरुमा माबाया खिग्रा वाशरुमा बिदि बेसेबा मोजां गुवारबो. मोजाङानो. मा बिलाइ? अ, साबोन, टिसु पेपार.
नोङो सेरना होबानो गेङो बे हावरा स्टेसन मोनफैबाय ओंखारनो रेडि जाबाय नै दरजायाथ' हारसिंसो खुलियो नालाय ओंखायनो जों गसंजोबना थाबाय आरो बिदि उफाय गैया नेनांसिगोन खुलिनायखौ हारसिंनो हारसिं गेवबाय नै ओंखारबाय जोङो ओंखारबाय हावरा स्टेसन सफैबाय नै ओंखारजोब्बाय जोंना टिमा दा बेयावनो दसे नेथ'नांसिगोन आरो एसे गोबाव बेनो रायजोफोर हावरा ब्रिजआ ओमफ्राय ओरै साइडआव थाबायग्रा दं आरो आयौ माथो मावो ओमफ्राय ओरै साइडआव ओरै दैमा दं बै जाहाजाव गाखोहैनांसिगोन निउ बङाइगाव सफैबाय रायजोफोर नै फुंनि 6टा बाजियाव आंना नै बिसोरो बिथांमोना गुवाहाटियाव ओंखारगोन कार्बि ट्राइबफोरा आरो दा बर' ओंखारबाय राभाफोराबो ओंखारबाय सिगाङाव बङाइगाव सफैबाय न' सफैथारसिगोन हिट सफैबाय नै गाइसमोन न'आव सफैबाय बेखौ खुलिथ'वाखै दायो खुलिनोसै हिनजावाबो दं आरो आंना बुरैया न' सिङाव मा खालामगासिनो बुरैया आंना सानाया बोरो गोबावथार जाबायमोन मोखां नुयैया नै दिनसो नुबायना पजिसनखौ सोलायजोबना दोनदों टिभिखौ ओरैसो दोनबाय हरैसो दंमोन ओमफ्राय चेयारखौबो ओरै दोनहैबाय आरो ओमफ्राय फ्रिज जानायाव दंमोन नालाय बेयाव गैलायला किटसेनाव लांबाय जानो हागौ किटसेनाव लाबोबाय नै ना सायनांगौनोलै बेयाव दं नै मेरला ना सायनांसिगोन ना फिथिख्रि सायनोसै बे दाउआ हाबलायबाय हुस बेखौ खुलिना दोन मैगं बारियाव दाउ हाबबाय थायो एसे हमना लाबो मासे ना फिथिख्रि सायगोन ना साया नों नोंथ' सायालै फाग्लासो ना खारोनो बेनाव नाफोरा ओंखायनो सायनो हाया होमबा आं सायनोसै नों खेबग्रा जादों न'आवहाय सायाबो एवाबोमोन ओमफ्राय बेयाव एवग्रा जाबाय बेयाव जाहानाव एवो नाथाय साया आरोना बिथाङा ना सायदों दाउ आदार जादों जागोन आदार माइरंसो जादों दा आदार जायो माइरंसो जादों आदार जायाखै माइरंसो जादों नै फैग्रोमोना नासो सायनांबाय बिथाङा खामानिसो खामानि मावफैनांबाय दासो माबा सायखांदों नै दासो सायखादोंबा इमान बुरजा दं नै बे हारसिं सायनो हानाय नङा सायफानोसै आं ना सिखाव नोंखौ र' गिदिरखौ नायनायनि र' जागोन ना जाया जाया माला बावजा जाफेरि गोथां जाग्रा बेखौ जानानै खार मैगं सायगासिनो बुरैया आंना नाया नै बेखिनिल' सायखांबाय आरो गावजोंनावबो जमदोंमोन बे जाख'नायाखौहाय बेखायनोथ' ओंखाम जाया बियो दैयानो मेरला दंमोन नै ओंखायनो मोनामदों
ओइ सान्दुङाव दाननानै सायनांगौ ना ने मावजिया जमनानैल' थाबाय छे इसिबां बुरजा दं मावजिया जोबथारसिगोनलै बानायानो हाला नोङो ओमफ्राय बिथिङा बासोबाय दा नोङो नावलाय जाला नै मुब्रुं जालायबाय आं मावजिनोसो दाउनोसो हरगासिनो ना सायनाया बानानैनो माबा मावजिनो हरलाय दाउनो हरलाय हरगासिनो वाव लागाव अबे देरायो लागाव ना हरना होबाथाय सेख'लायगोन दे बिसोरो र' बे नाखौनो फाला बदल सायबायलै नै एया सायलायबाय सायनो हाख'ला नालाय बुरजाथारमोन नालाय नै एसेल'सै आं सायनानै आग्लायबाय आरो एसेल'सै जायखौनो लास्ट सायगासिनो बे उफाय गैयाना माने फिसा फिसाबो थायो नालाय जिरनो हाया खिल' गारनांगौ जायो खिल' गारदो दे खिल' फिसा फिसासोना बे बेखौ फोराननांगोन गारबाय दं खमला जावैना गालांनाया देरना दं ओमफ्राय नैयावबो फिसा फिसा रोदोमबाय नै नै आसोला जि गोजौ जाना दं खोमालै दै होबाय नैयावबो रोदोमबाय नै फिसा फिसा बिबारावबो एसे होलायनोसै सायनाय एसे एवना जानोसै आदि हा सिददावलायथारदों है शाला है खारैया सिथाबखाया बे टेनसन गैया आदि हा संख्रि होखानायमोन ना नाया खोनायाखै संख्रि होखानायमोन संख्रि होखानायनो टेनसन गैया सिथाबाखै आं एवनाया सिथाबो नामा माला सिथाबनो थाव बुरजा होबासो सिथाबा थावखौ नाया जागोन ओमफ्राय नाखौ जों जागोन आंखौ बिदि बादाव फैदो मिथिबाय जि बादावबाय आंहा ओरै ना एवगासिनो सिंखै ओमफ्राय नैबे बाहेरथिं बिदि बादाव होयो जाम्बि हौवाखौ हामगौ बायदि नाया गोलैनोल' हामगौ बायदि नो मासे जालायनाय फ्राम जाबाय दिनैसो न'नि ओंखाम मोनजाबाय मथा मथि 18 दिन 18 साननि उनाव बुरिनि ओंखाम संनाय मोनजाबाय नै बानलु सिब्र लाबावलायदोंलै नखथायानोसो हागोन बायदि आंनि गानदों नै बाथोनबो बानलु सिब्रबो नाबो बेना निरामिस ना जाया आरो आङो मा बुङोमोनलाय दाख्लैनिफ्रायनो ओंखाम जायाखैमोन आं दाख्लै हरनिफ्राय बोथिसे बोथिनै बोथिथाम बोथिब्रै 6 बोथिसे जायाखै आं ओंखाम ओमफ्राय नै दिनैसो जाबाय ट्रेनावबो सानसे हरसे जादोंना बेयावबो जेबो जाबाखै आं ब्रेड जादों मोननै हिटलै नागिरबो गारि सुनो लाबाय नै गोबावथार जाबायमोन सुयैया माने बुरिजों आजों सुनो लाबोदों आरो माने गाबोन बिसानाव थांगोन नालाय बुरिमोनानि न'आव बिखुनजो बिहावनि न'आव बेखायनो एसे साफा खालामफैदों बुरिजों आंजों बरपेटा रडआव ना सना मा नायदों जेबोखौनो नुवा गाबोन बिहाव बिखुनजोनाव सहैलायसिगोन सानबेसे थागोन
Yei, सप्तासे माथो सानब्रै सानबा दिन मा बार बुधबार बिस्थिबार गाबोन बिस्ति शुक्र शनि रुब समबाराव फैगोन आरो दिनै गाबोन थांनानै समबाराव फैगोन फाइनालि मा होनो मा फाइनालि मा होनदो फाइनालि न' नुहैसिगोन बं दाख्लै नुनाया नुनाय नङा आरो दाख्लै मोनसे बे माबा खर्मसोरा एबारनाथ' आलासिना आदसा एबारना जाहैबाय जों जरा जाहैनाय आरो जरा थांगोन ना खाना बोरै मोजां मोनदों सहैसिगोनखाय मोजां मोनदों दाख्लैनिफ्रायनो न'आव थांनो लुगैगासिनो न'आव थांनो लुगैदोंमोन दाख्लैनिफ्रायनो गोसो जागासिनो नोंखौ माला सफैगोन मोनबाय थाखादोंमोन आं माबानिफ्राय झारखान्डनिफ्राय आयु आङो मथा मथि 18 दिन जाहैदों बेलेगाव 18 दिननि उनावसो मैया सफैलायबाय 18 दिन माने मैयाजों 18 दिन आरो बेलेगाव 17 दिन थाहैबाय मैया सफैबाय 17 दिननि उनाव मैयासो सफैलायबाय बुरैखौ नुलायबाय ओमफ्राय क'क्राझाराव डाइरेक्ट थांगोन ना आंखौ न'आव दोनहैगोन ना नों हारसिं थांगोन सानैजों ज' थांग्रोनोसै गाबोन क'क्राझाराव ओमफ्राय साबमिट खालामनोसै फर्मफोरखौ ओमफ्राय फैफिनसै ना अके नङाबा नोंसानाव हाबहैलायनानै आरो क'क्राझाराव थांनाय एसे बोरैबा क'क्राझार थांना फैनानै नोंसानाव आरामसे जिरायफैनोसै जागोन मा होनदों गासिबो आयौ खुसियानो लाजालालै बुरिया नै दख'ना नायदों दख'ना बायलायनोसै मा जातनि दं नायलाय दख'नाफ्रा मोजां कालारा बियो खुजाथ्रा थै बिदि लामा फिसा खुजाथ्रा बिदि लामा फिसायाव नै आरो ट्रेक्टर सोना होबावदों थांनोनो मोनला दुखुना बुरि ओरैबायदि भेजाल माने नायलाय खुन्थायाव नांबा मा जानांगौ दे खुन्थायाव नांखा गिथावबाथ' नै गिलायलांबायसो आं नायदो रायजोफोर बे ट्रेक्टरनि थाखायनो एफा जाम जाबाय उनाव आयौ सिगाङावबो उनावबो ओमफ्राय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया माबा फैबाय एम्बुलेन्स नै खोनादोंना एम्बुलेन्स फैनानै नांथालायलांबाय दा बिदि लामाखौ मिथिखानानै जुदि बिदि खामानि मावोबा नायदो एम्बुलेन्सआबो नांथाबाय